ओइ नावखौ मानो दांदों मानो बोराय नोंनि मोदोमा सनाजों दाजानाय नामा ओंखायनो दांजाया खबरदार नों आंनि मोदोमाव आखाइ दाहो मानो बोराय आं नोंनि बिसि जानानै नोंनि मोदोमाव आखाइ होनो मोना नामा नोंखौ नुबाथाय रागायानो मिथिखागौ आङो ओइ मा मिथिगौ नों मा मिथिगौ आंखौ नुबानो नों अननो ओंखारोना थैनानै थांब्लाबो अना आं नोंखौ मिथिखागौ आं नों आंखौ अनो होननानै नाथाय खुगाजोंसो बुंनो हाया आदसा नों एसेबो लाजिनो ओंखारा नामा आंलाय आंनि फिसायखौ मा नांनानै लाजिनांगौ जाखो ओइ सोरलै नोंनि फिसाया सोर मानो माखासे साननि सिगांसो जों सानैनि हाबाया जाबाय नों दानो बावबायबो नामा ओइ आं नोंजों रायलायनो बायो जेबो नङा दे आं जेबो होनथारला माने आफाया होनदों नालाय दावराव दावसि जाबोला आंनो खोन्था होननानै ओइ बेफोर जानायफोरखौ आफानो दाखिथालाय मानो खिथाया मा गियो धुर आंलाय मा गिलाबायनांगौ आं जेखौ बुंदों नों बेखौल' खालाम आंलाय नोंनि खोथाखौ मानो खोनासंनांगौ जाखो फिसायनि खोथाखौ खोनासंनांगौ नोंसो आंनि फिसाय नाथाय आंथ' नोंनि बिसि नङाना दा जायालै नोंजों